Sejak telemari ঘটনা mani bukhuk 17 বছর পূর্বini বয়স যে পাঁচজন বড় দাদিকে সাজা কতর খাইং থং লোকরনা যতন কয়ু आं कयम समाव हायसे আমাকে খালাयखाय सिनि दखाते तल खोलनाय आंना बुरि बर'खौ किसा हजा नांनाय बाजार हजार थांग्राव सेसुं गनाय खेता थानि हयतोबा दारा तखन दारा तालांदि गार्जेन मेसिन थानि या আমাকে थांना बुरि बर'खौ আমাকে नाय आंगे ताइसे सिनि बर' अनेक जागोन रे खालायसे संबायु आहि रबो आबो सिनि बर'नो नारम बुसिउ बुनि दखान बर' ओंके आइन अनि जारबा गिरो नको सिनि बर' अनि जाना बोथोर जागौ सिनि बर' आसुक तामास सिसलायबासों आमना सों निनि आनि हियावै सोंजतनो थैखायसेन बोसा बुमा बुफा कायसेन बोसा ने मानसुकदि सों ना कायसेन बोसा नै मानसुक बायदि सिनि बर' दफारक ओंके ताइसे अमनो बयमु अंकनो बुजिन बागै आं दायदादिखे बर'नो साजा कतर खालायनो थों सिनि बर' दफा आयलक थों हामबाय जतन